मा जाबावगोनलै आदा रामु जोंनि खाफालालाय फंबाय सामु जोंनि खाफालाव बेखौनो लिरखाना होदोंमोन नामालै फंबाय मा खालामबाय थादों मा खालामबाय थादों खामानि मावनायावथ' गैखायाना लासिं सिं बोराय हदद माखौ गाबबाय थादों खामानिफ्रा मावै थां दोन नोंसिनि गाबफ्रानायखौ बोराय हददनो लासिनो फोरोङा नोंसोरो खोनागोना खोनायाखै नोंसोरलाय गाबनायसो गथ'रा खामानि मावनो थांफैदों हा माथो जालायखो मानो गाबदों बिसोरलाय हाथारलां सानैखौ होखारहरदो नांथारलां नोंसोरखौ अह माथो जालायखो हा मानोथो होखारनो गोनां जालायखो बिसोरखौलाय जानायखौसो नुदो नोङो सोङा मानो बिसोरनाव बैसानाव थानाय रुवाथि सिख्लाफोर आइहा आं फैना बेरे जोलांखोल' माब्लाबा बाजाराव थांबा गाखोनो मोनबानो जागोनहाय थांनानि आदैजों गेलेफै नोंलाय सिख्ला नुफेरि बायदि मेगन बेरगग नायनायलाय आंसोलै आंनि मुङा साम' बाबु माहाजोननि गारि ड्राइभार आं नंगौ होनबा इखौनो बेरगग नायलायनांबाय सिख्ला नुफेरि बायदि नङालै नायफ्लांदोसो हा नोंलाय सोरथो जाखो आंसो आं दिनैनिफ्राय बेवहाय खामानि मावनो थानो फैदो बाजिलै बाजै बाजिलै बा बाजै बाजिलै बाजै बाजिलै बाजै बोराय हददनो बेसेबां बुंनांगौ नोंखौलाय आंखौ बाजै बुंनाङा होननानै बोरै मोनदो बेटा है बुंफ्लांबाय थायो हा मानोथो गाबज्रिदोंमोन माबामोन बाजै रुवाथि गोदान थानो फैदोनो बेखौनो खोन्थानो फैदो आं नोंनोमोन जोंहानाव खामानि मावनो फैनो गोनाङा औ बाजै आंनोमोन आगै फै सिङाव फै ओइ साला
आदायासो नुग्रोलायबाय दा डिस्टार्बसो मारगोन बियो जानाय नङा बिसो न' जाम्बा लरग'सो र' आसोल नों आंखौ बारस'बाय थायोना दिनै आं नोंनि सिगां थांग्रोगोन हराखै आं लाना होनि आं हाखायो आं लाना होनिलै आदायासो थांग्रोलायबाय थालांसै आंबो आं लानि फिसासा मानसि आंसो नोंगौ आदा हर आं लानि आं हाखायो फंबाय मा बिदिखौ बारस'बाय थायो नोङो हरै जालायबाय बिसिना बिसोर सानैनि थाखायनो सासेबो रुवाथि थाथिरला जोंनाव नोंसोरखौ नांगौ ना नोंसोरखौ नांगौ आयु हा बे आंनि आखिनि मेगनालाय गुरले मानो मावखोसै बे रामु सामुआसो मिथिबायगौ नामा ओइ रामु ओइ सामु आगे फोथैसो संलाय मा एसे गोदै रावजों गाबज्रिदो दोलै दिनै आंखौलाय बेसाय है थाट र' थांनि रामुआ मोसौ गुदि गंसेखौनो दाननानै लानो रोंला ओइ सामु बेलाय माथो आगैलुफादिसो माबा मोनसे जाथारदो बोरो आगै मेगना मा जादो माबा जादों आदा मेगना मालानि मेगन नायग्राय आंसो मेगन नायग्राया ओइ नों बुङाब्लानो मेगन नायग्रालै नोंखौ लिंहरग्रोदों ना आंखौ लिंहरग्रोदोंलै नोंखौ लिंहरग्रोदोना आंखौ लिंहरग्रोदों आंखौसो नोंखौ लिंहराखै आंखौसो नोंखौ नङालै आंखौसो लिंहरदों आंखौसोलाय नोंखौ नङा आंखौसो आयु मा जाखो बिसोरलाय मा गरमखौ नुदों जोंजोबलांगोन नोंलाय मा सानदों नों मा सानदों आंखौसो गोसोथोयो बियो मिथिबाय आंखौ नै जैलाखौ मा बुंदोंलै नोङो नोंखौ गोसोथोआ आंखौसो गोसोथोयो ओइ नोंखौ माखौ नायनानै गोसोथोनो नै जैलाखौ नाय सानख्लाख्लानो आंनो बडि खोथिलायदों नों आंजों नांनो नामा चेलेन्जखौ मा सेलेस नांगौ नों आंजों नै जैलाजों चेलेन्ज आं मा बुंदों नों मिथिगौ नों मा रोंगौलै मा रोंगौ नोङो नों मा रोंगौ आं मा रोंगौ नों मिथियाखैथ' चेलेन्ज
आं बेंगलरनिफ्राय फैफिनबाय नै रामु सामु आदामोन नै बेयो आंनि गोसो थोनाय रामोन दा बेंगालरनिफ्राय आंखौ लांनो फैफिनबाय नै आदा रामु सामुमोन दिनैनिफ्राय आंखौ नुनो मोननाय नंला आंहा थांनोसै टाटा आदामोन टाटा फंबायलै गैला मा लाना थांदों नालाय गैला लांबाय फंबायलै राजाबो मोनलै जोंलाय गैला आदा फंबाय सानैजों खेलायनानै थिनथारबाय जों फंबाय खोनाबाय बिसोरो मा मावदों बिसोरखौ लाखिबावनो लुगैबाय नोङो मा होनबावनो गोदो आफामोननि समनिफ्रायनो थाबोनाय दाहोनाफोरबो जाबाय दा बेयावनो जोंनि न'खरावनो मावनानै देरबोबाय लावबोबाय दा मा होननानै होखारबावनो बिसोरबो रामु आरो सामु जा जाबाय जालांबाय बेफोरखौ सानबाय दाथासै गोसोआव दुखु दालाबाय थासै नोंसोरो गोदाननि खामानिखौ मोजाङै मोजां मावलांबाय थागोन दे थांदो Action! खोनाबाय बिसोरखौनो लाखिबावनो लुगैयो ओइ जासै Action! नायबो खनसे जाबाय दे थालां सारिखौ ओंखार हरदो नांथारलाङो नोंसोर Action! नंगौ नङा बिदि आरो Silent background Action!